जोंहाथ' माने इसेबां गोबाव उन्दुयोखालाय नोंलाय ओमफ्राय नोङो बेखौ खोन्थागोनलाय मासिम बायखो मा बायखो माबा लिंसार बाथरुमनि आयनाया बोरैबा आङो सौग्रावनानै गोग्लैना बायबाय हा मारैथो सौग्रावखो जानो बोरै सौग्रावगोथाय आंथ' दरसो फांदोंमोन दर फांनायावनो बोरैबा गोग्लैनानै बायबाय दे जेबो नङा उनावहाय रायफिनसै आङो लिंसार दिनै अफिसाव थाङा होमबा नोङो अफिसावथ' थांनांगौमोनलै खैथा जाखोथाय टाइमा 7:30 जाबाय सिखारदो दे आङो नोंनि थाखाय ब्रेकफास्ट खालामनोसै बेखौ बाद दोनथ' ओमफ्राय ओइ बेबि मा जाखो हाबानि उनावहाय नोंखौ बेफोरबायदि गाननायजों जाबजों माथो समायनानिफ्राय समायनासो नुसिनलाय लांबायलै इस गावना मेगना नुखागोनखा है जाम्बि नंगौ होनबा माबा नंखायखौसो सानलायबाय बियो आंलाय माथो गोदोनिफ्रायनो साइजखा अब्लाबोब्रा गोदोनिफ्राय बांसिन समायनासो नुसिनथारबाय दे लेक्सार मारिबाय थायो सिखारदो बेवाइफ्राबा मालाय सिखारनानै दहायनो मालाय फार्माव थांना फैखांलायबावबाय नोंहा दाबो सिखारा सिखारग्रोमब्रा र' हेलिना मा जालायखो आरोलाय फुंनि खनसे गोथाव केक होदोलायब्रा बेनामाथाय खालि बिदिल'थार गैया माबा सिखार आं बाथारबायसो नोंखौ थाबबो सिखारा माबो सिखारानो खमसे खम दिनैनि दिनाथ' मोजाङै थांथो आं जेबो मिथिया बेफोरखौ माबार सिखारबा सिखाराबानो दैसो लुफांसै आं ब्रेकफास्ट खालामहैनोसै माबार सिखारना ओंखारबो आरो मोनसे खोथा आङो दिनै मानोबा निजिरामाखौ जा गोसोखांदों बिसोरखौ फनबो हरनाय जाथाराखै माबोरै दङथाय नों खनसे हरनानै खबर लाहरनायलाय आंहाथ' फनबो गैला माबो गैलानो जागोन दे बिनायखौबा होआ दे जाबाय दे मोसौ जागुलायदों माबार सिखारना फै आदा बुंनायानो सैथोथारमार थाब सिखाराबा हिनजावनि खोथा खोनासंनो थाखाय रेडि जाखादो होननाया जामारबायबो दा नै माबा गोसोखांलायबाय मामि मिमि जानो होनदों टिभियाव मालाय मिमि जादों आंबो जानो होनदों मामि मिमि जानो आयु लाजिथारलाहाय बिसोरो लाजिथारला एसे गिदिर देरनानैनो हाथायफ्रानो गोरा जाजोबथारबाय नै मिमि जाग्रा गथ'फोरखौ पुलिसा लाङोनो मिमि गैया थां गेलेहैदो थां नाङा मामि मिमि जानो होनदों मिमि दङ मिमि जानो होनदों मामि खेला फिथाइ फुननो हा खेला फिथाइ दाख्लैनि खेला फिथाइ फुननायखौ बावदों हा थां मिमि गैया थां गेलेहैदो थां आयै खिनो ओंखारदों होनदों खिनो आयु हाथाला आङो नोंसोरखौ सोरबा सासे मिमि जानो होनो सोरबा सासे खिनो ओंखारदों होनो सोर सासेखौ सामलायनांगौ जाखो आंलाय थां बाहेरा फेन फुना खियो थां आयु आं हालाहाय आं बे न'आव थाबा फाग्लि जासिगोन आं थानो हानाय नंला बे न'आव थां नोंहा बाबाजों थां बाबाया टिभि नायगासिनो दं खोमा थां आं आदा खिनो ओंखारदोंनो आदाखौ दोनलांनि आङो नाङा मामि बे थगायदोंसो बे खिनो ओंखाराखै मामि मिमि जानो होनदों मिमि जानो ओंखारदो आयै खिया गथारसै लथब-लथबनो आं पेनाव खिनोसै आङो आय हाथाला नोंसोरखौ पापिफोरखौ गबाय खिया लथब गथारबाय गबाय आं पेनाव खिनोसै थैसिगोन आङो बे गथ' सानैजों फाग्लाया ओंखाम संग्रायाव खिनानै खोमारबाय फाग्लाया दासिम बेखौ सानसि मोनथारबाय आयै मोनामजोबथारबाय आयदै हाथाला आं बिसोर गथ' माखासेफोरखौ
हामालै बाबामोन दलद थानांगौ हा बे खोमाया आंना मा जानांगौ जाखो बिदि थुबाय थानायजों बाबा बे मा बुस्थु बियो अबे आयु आं हाथाला बिसोरखौ आंनि उदैया मा जानांगौ जाखो बिदिजों सासे आथिङावनो बोहैलायबाय मामियानो नोंजों गेलेनो थिनखादो जोंखौ ओंखार माबा जल्दि ओंखार नोङो बेनिफ्राय नोंसोरखौ आङो बेबायदिजों जानाय नंला नोंसोरखौ सानैखौबो खानानै पुलिसनो होनोसै आङो पुलिस आंकोलखौ गिखाया जोङो हाबायाथ' जेने तेनेबाबो जोबनानै थांबाय नाथाय आंनि मेगनाव हाद्रि बाला साननानै थांनाय आंनि गोसोआव हाजासे दुखु होनायखौ आं माबोरै बावनो आंबो ओरैनो हगारा नङासै आंनि फिसाजोआ आंखौ दिनै लाजि फोनांबाय आंनि फिसाजोआनो दिनै आंनि गोसोआव थोजासे दुखु होनानै थांबाय नाथाय मालाबा नैबे बिमानि गोसोआव माबादि दुखु जाखांदों बिमाया माबादि गाबदों बेखौ मालाबाबो सानफेराखै आरो बिमानि अननायखौ उनफिनना नाहरनो थाखाय साननोबो सम गैला बिस्रा आंबो सासे बिमासो आंनि गोसोआवबो साननाय हनाय दङ आंनि गोसोआव थोजासे दुखु दाहा होलांनायनि थाखाय आङो आंनि फिसाजोखौ जेरैखि जाया सानसेब्लाबो लाबोफिनखागोन आं नागारा हाबाया जादोंबाबो आं नागारा हय बिजामादैया आंनाव फैनानै थाफैथों हय आंनि फिसाजोखौ आंनो हरफिनथों खालि साननैनि उनावहाय नोङो नाय आङो नोंनि संसाराव माबायदि अर सुनानै होगोन आंनि फिसा मालाय मा जानो आंनि फिसायानो दिनै आंखौ लाजि फोनांलांदों आंखौ लाजि फोनांनायनि खिथेरखौ आंबो नागारा नोंनि संसारखौ आङो सानसेब्लाबो थेर बेथेर खालामगोन आरो आङो थेर बेथेर जुदि खालामनो हायाबा आंनि मुङाबो लावगिसिनारि नङा वान्डारफुल थांगासिनो दङ आङो हेलेना नोंनि संसाराव अर सुनानै होनो थाखाय रेडि जाखादों नोङो दिनैनिफ्राय मेगनाव मोदै लानो थाखाय आब' आं मोनसे खोथा सोंगौमोन नोंनाव औ आगै दे बुंलाय मा खोथा आब' आंहा रावबो बिब' गैया खिन्थु आङो नोंखौ आंनि असे आब' बायदि सानना लायो दिनै आङो बे न'खराव हाबा जाफैनानै आरो नों बायदि सासे आब' मोननानै आङो जोबोद खुसि आब' जोबोद खुसि आब' आङो मालाबाबो सानफेराखैमोन नों बायदि अनसुलि सासे बिजावजालि मोनगोन होननानै नोंदि आंखौ एसेबां अननायजों लोगोसे आंनि गासै खामानिफोराव आं मावस'हायै समावबो आङो मावनो रोङि समावबो नोङो आंखौ फैनानै हेफाजाब होफैदों बेनि थाखाय आङो दिनै नोंखौ थेंक इउ होनो नागिरदों आब' जाम्बि होन नोङो न'खरनि खामानिखौ न'खरनि मानसिफोरा हेफाजाब होलायलायाबालाय सोरथो होगोन हेलेना आगै नों हायियाव आं होगोन आं हायियाव नों होगोन बेफोरजोंसो मोनसे संसार जायो जेब्लाबो गोसोखौ लोरबां लानो नाङा आरो हायै बुस्थुफोरखौ हाया होननानै थानो नाङा बेखौ नोङो नाजानांगोन हायै बुस्थुखौ नोङो जावले जावले खालामनो नाजानांगोन रोङिखौ सोलोंनांगोन आरो बेफोर गासै खामानियाव आं नोंखौ हेफाजाब होगोन नोङो गोसोखौ हमथानानै गासै खामानिफोरखौ मावनो थाखाय नाजाबानो जाबाय आब' नोङो मासि मोजां हो आब' आं नोंखौ मालाबाबो आंनि बिजावजालि बायदिखौनो मोना आंथ' नोंखौ आंनि असे बिब' बायदिसो मोनो दाखालि आइया नारजिजों अमाजों संनो थिननायाव आङो गोनो गोथो जाबाय थानायाव नोङो आंखौ फैनानै हेफाजाब होफैदोंमोन ना आं बे दिननिफ्रायनो आङो नोंखौ गावनि असे बिब' बायदि सानना लायो आब' नङाबाथ' आं मा जागौमोनथाय ओइदिनखालि संनो रोंफेरा आङो मालाबाबो संफेराखै
जेबो नङा दे बेफोरो उनावहाय लासै लासै रोंलांगोन बेवाइफोर सना मा ओंख्रि संखोब्रा गोथाव गोथावनो थु फाग्लाया बागदावलायनाय खिथुआवनो आंहा बेवाइफोरखौसो जंखायफैदो एसे मा ओंख्रि संखो होननानै दे मालाय नोंहासो बेवाइफोरजों गोथाव गोथावनो माबा बेवाइफोर अमा बेदरजों अनला आरो मेवा संगासिनो हामानोथो गाहायाव नायखो आंनि मोखांखौ नायालाबानो लाजिदों हेलेनाया नोंना बेवाइफ्रा लाजियाखै दे लाजिनाङालै बेवाइफोर ओइदावदोंसो आङो बेवाइफ्रा नोंना मालाय अनला मेवा संदों दिनै हले बेवाइफोरनि अनला ओंख्रि संनायजों खना खनला उदैयानो बुंहैजोबगासिनोलै बिमा दे जाबानो जाबाय नोंहा बेवाइफोर संनायखौ आं संनोनो रोङा थावगोन ना थावाखैथाय ओइ बेवाइफोर थावाबाबो गोथावखा नोंनि आखाइनि संनाया संख्रि बानलु नांबानो जायो दिनै हले फिफाया जाबाय खासिगोन बायदि मोनबाय आङो होद बिमा उदैखौ फुङाव खिनानै खालि खालामना दोनखादों आङो बेबायदि ओंखाम संनायखौ जानो थाखायनो औ नोंनि संनायखौ जायै जायै आंगायबायलै बिमा एबार बेवाइफोरनि संनायखौसो जासिगोन आङो दे जाबानो जाबाय ओंख्रिया गोथाव जादोंथ' आंबो दहाय साखिखांबाय खारैया मोरै जाखोथाय आब' आं खारैखौनो बारा बुजिलायलाङा बोरै होयोथाय आन्दाजैनो आङो खोस्लिसे एसे हरबाय आरो नांदों आगै नांदों खारैया मोजाङैनो नांखादोंथ' संख्रियाबा नांदोंना नाङाखैथाय संख्रिबो नांदों बानलुबो नांदों मस्लाबो नांदों गासिबो ज्रोम गोथाव जाखादों दे मोनबायबालाय खुरदो दे बेवाइफोर दे जाथारनोसै गोथाव होननानै बांसिनसो उखैसिनबावबायलै दे माबादि बेवाइफोर दे होमबालाय बेवाइफोर खुरना होनोसै मोनजोबखाबाय गासिबो जोंना एक्टर फिसा लिंसारालाय बहाथो दंहैयो बियो मिटिं दं होननानै बुंदोंमोन मिटिङावसो जिरायखोना माखोथाय ए होमबालाय जागोन ना जाया बेबा जासिगोनदां दहायनो ओंखाम उखैबाय होनना बुंदोंमोन दे होमबालाय जयैनो बयबो जानोसै दे बिफाथ' दे नोंहाबो माथो खिथु थाफाबाय थाखो थै बेवाइखौनो नायनो अहाथाराखै आङो हालाहां बेखौबो लाजिलांबाय हनै